हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेला फिन खेबसेबाव बराय होनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दङ। आं दिनै मा मावो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरो ना। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबाथाय नायलांबाय थादो ना मा होनो। जों दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर। नोंथांमोनाथ' फैबाय थादो आंजों बबेयाव थांनाय जायो। फाइनालि दोनजायो सिमला मार्केट मोनफैबाय आरो ना लोगोफोर। बेना फैसा दिहुनगासिनो एटिएमआव हाबबाय। फैसा दिहुननो नागिरदों बियो दा। बाजारावनो मानसियानो गैथारासै। सिमला मार्केटआ सफैबाय आरो ना लोगोफोर। मानसियानो खमथार। Malawan. Wis tau udah kapan? Ada. Mazang. Dukna lana dan lalu punya matan dukna benar. Ayo. Pasarun mancian gitaran. সুগার কিওর সুস্থ অসুস্থ সকলো লোকেই খাব পাৰে। Loro. Parale. Jatuh kita nama manci sama tadi. Kita sih kalau sih lama kita sih kalau ke megung pasar ke video na. Mami megung lakwa. Pasar bermam sing ke. Siapa sudah naik dari মহিলা সকলোৱে খাব পাৰে। ইয়াত কোনো সাইড video kalau naik leh. আৰু কিমান দিন Askin jalan dulu gitu. Askin jalan naik dari na. Askin jalan dulu. Asal nak? Asal.